गारिया बेनो नै दा जों गाखोबाय एसे बुरि मोनबाय जोंनि एरियायाव थाबाय थानाय जायो सानफ्रामबो रायमनानि मजा लानो फैदों जों दिनै दतमाखौ गारनानै फुरा गोजोनग्लायनाय माने फ्रेस अक्सिजेन मोनजानानै रायमनानि नुबानो फैबाय प्रसेस दङ माने सिङाव हाबनायनि रुल्स एन्ड रेगुलेसन दङ जाहैबाय फरेस्टनि माखासे फिस बेखौ जोङो फुरा बे जाहैबाय अफिसियेल चालान फरेस्टआव हाबनायनि सिगां बे चालानखौ क्लियार खालामना लाग्रोनांगौ माने पार हेड 100 करि साथाम नालाय 300 400 प्लास 300 700 ओंखायनो दा जेनेबा फुरा माने लिगेलसै आरोखि दा थांनोसै लाजिसुलाथार बियो ओमफ्राय गावखौ बानायो बिथाङा जोङो आंबो दं गारिखौ मोजां साइड खालामखानोसै प्लास गारियाव मा दं जों लाखानोसै साइड खालामनांगोन गारियाव थांसिगोन जोङो दसे उनावहाय गासैबो प्रसेसा कमप्लिट जानायनि उनाव जों थांसिगोन फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स ओमफ्राय सिङावबा माबायदि गुसु बेनि थाखाय माने सिख्लाफारा जानानै नै बेखौ लाखानाय जायो जों दा एसे बोथोरनि इन्टारेस्ट लानो फैदों यार बोथोर फैयाखै नोंथां एकदम माने नायनोसै फैफिननायनि गोसोखौ जोंखौ माने भिजिट एगेन खालामनो हागोन हाया जोंनि गोसोखौ ना सहैग्रोथोंसै मेन जायगायाव एकदम जुदि जोंखौ आरो बे जायगायाव फिन लेंहरफिनोबा जों थाबैनो बोसोर गोदानाव आरो माने जोंनि लोगोफोरखौ लानानै जोङो फैफिननायनि जोङो माने फैफिनगोन जुदि जायगाया जोंनि गोसोखौ सन्थुस्ट खालामहरोबा ना बुस्थुआनो जों दै बोहैनो गैला मा दाउ बियो हर्नबिल थांबासिगोन बे आंजों टट'आव थांनांगोन लाबोनाय जायजों लोगो लाला जमनि जे दुवार होनदों बैनो आरोखि बेला बेला सुरुंगआ नुदोंना बहुद सुरुंग बहि बेनो आरोखि फुरा कारेन्टखा फै गिसिबायदिया दै दाहार खोनासंग्रा दै दाहारा हा कारेन्ट खाग्रा दा बे दैया ओरैबायदि आयौ आथिङानो फुरा मिजौखोजोबो आयौ फुरा मिजौखोयो बारा गोबाव थानो हानाय नङा बायदि मोनो फैयानो खानाय नङा आरोखि बांद्राय गोबाव थानांगौबा एसे बेलासिबाय बे समाव दा बेलासिबा बिदिनो एफा एफा दाउ जिब जन्थुफोरा लामा सामा खाथि खाथियाव फैयो दा बेबादिनो बे समाव दावराइखौ नुनो मोननाय जादों लामायाव बिरबाय गारि फैनायखौ नुहुरनानै दा बहुद दावराइ नुनो मोननाय जाबाय आरोखि